गसाइगाव सानै मानसिखौ लांखारनानै 60 लाख रां दाबिनाय जाथाय 9 सान उनाव रायमना हाग्रानिफ्राय बोखांनो हादों पुलिसा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सराइबिल पुलिस थानानि बेन्दोंआव सुरेन्द्रपुर गामिनि सानै सुबुंखौ हरनि समाव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा लांखारदोंमोन। लांखारनायनि उनाव 9 साननि उनाव रायमना हायुङारि पार्कआव दिनै फुङाव पुलिसा संदानना रैखा खालामनो हायो। लांखार जानाय सानसे उनाव दुथांफोरा लांखारग्राफोरनि फनजों नख'रखौ फन खालामदोंमोन आरो 60 लाख रां दाबिदोंमोन। 19 जानुवारि खालि हरनि 11 रिंगायाव रायमना हायुङारि पार्कनि साखाथियाव मोसौ बाथोननिफ्राय सिगिसग' खालामना लांखारदोंमोन। लांखार जानाय सानै सुबुंफोरखौ रायमना हायुङारि पार्कनि मोनसे गोथौ मिरुआव खाना दोनखोमादोंमोन। बिसोर सानैखौबो गाव गावनि आथिं आखाइफोरखौ स्कलजों खाना दोनदोंमोन। सानै लांखार जानाय सुबुंफोरनो सानसेयाव बोथिसेल' ओंखाम होदोंमोन। लांखार जानाय सानै सुबुंफोरा गसाइगावनि सुरेन्द्रपुर गामिनि सुर्य शर्मा आरो सुरेन्द्रपुर गामिनि मोसौ बाथोनाव खामानि मावग्रा गुबुन सासे सेंग्राखौबो दुथांफोरा खावनानै लांदोंमोन। नखरनि सुबुंफोरा लांखार जानायनि सोमोन्दै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसा संदानखोमायो। नाथाय दुथांफोरा बिसोरखौ बुथारनो हुमखि होदोंमोन। अब्लाबो गसाइगाव महकुमा पुलिसनि आरो श्रीरामपुर पुलिस थानानि गोख्रोङै संदाननायाव दिनै फुङाव रायमना हायुङारि पार्कनि गोथौसिन मिरुनिफ्राय मोनफिननो हायो। बे जाथायखौ मिथिनानै जायगानि गोबाङानो सोंखारिदों आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनो थाखाय पुलिसखौ खावलायदों। फोटो के लिए माना